आरो बेखौ जोङो उननि समाव मोगथाङाव जाफुंहोनायनि थाखाय जोंनि जे आबुं आरो उदां सिमां बड'फानि जि सिमां दङमोन बेखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय आरोबाव गोसोआव सक्ति बोलो आरो समायखिरा लानानै जोंनि कमिटमेन्ट आरो रेसपन्सिबिलिटिखौ जोङो मावफुंनांगोन। दिनै 2 मार्च बर' माहारिनि मोनसे गोथां जारिमिनारि मोनसे सान, बड'लेण्ड डिमान्ड डे, बड'लेण्ड दाबि सान। आरो दिनै जों बे सानखौ गोसोखांदों। दिनैनि सानावनो 1987 मायथाइयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव आलादा रायजो बे दाबिखौ लानानै गिबि खेबनि थाखाय क'क्राझारनि जि कलेज माने फिल्ड दङ, प्लेग्राउन्ड, बेयाव सोमावसारनायनि हाबाफारिया जागायजेनदोंमोन। आरो बेखौनो 1987 मायथाइनि फ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' माहारिया बड'लेण्ड दाबि सान, बड'लेण्ड डिमान्ड डे हिसाबै जोङो फालिबोदों। आरो बेबायदिनो देग्लायबो जोङो खोब थेलेबलेब हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि हेडक्वार्टार बड'फा हाउसनिफ्राय जागायनानै जोंनि जिल्ला, जोंनि इउनिभार्सिटि कमिटि, स्टेट कमिटि, आनसलिक आरो इउनिटआव जोङो बेखौ थेलेबलेबै फालिदों। मानो होनना बुङोब्ला बे सानखौ जोङो बावगारलांनो हाया, बेखौ जोङो थैनो होनो हाया। बे जोंनि मोनसे गोथां जारिमिनारि सान। बर' हारिया जेब्लासिम थांना थागोन दिनैनि सानखौ जों गोसोखांनांगोन। आरो दिनैनि सानखौनो बिथा खालामनानै बर' हारिया दिनै राजखान्थि भाबै, दिनै सामाजिक भाबै आरो रांखान्थि बिथिङाव, सोलोंथाइ बिथिङाव, गासै बिथिङाव जोङो अधिकार मोननो हाबाय। BSc गोरोबथा मोनदों 93आव, BTC 6 सिडिउल गोरोबथा मोनदों 2003आव आरो 2020 सनाव BTR 6 सिडिउलखौ बिथा खालामनानै बिनि सिमाखौ बारायनानै बिनि अधिकारखौ, बिनि अट'नमिखौ बांहोनानै खुंनो हानायनि मोनसे बेयाव गोजोन गोरोबथा जादोंमोन। आरो बे हिसाबैनो दिनै बिनि इमप्लिमेन्टेसनाबो सोलिगासिनो। दा बेखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, जाय गेदेमा बिथांनि दैदेननायाव 1987 मायथाइयाव बिथाङा एबसुनि आफादगिरि जानायनि उनावनो बड'लेण्ड आलादा रायजो दाबिखौ दैखांदोंमोन। आरो बेयाव 92 चार्टार डिमान्ड होदोंमोन। बिनि उनाव पलिटिकेल जि डिमान्ड दङमोन, बुरलुंबुथुरनि साहा आलादा रायजो बड'लेण्ड, खोलाहा नीलाचल आरो कार्बि आंलंनि बर'फोरनि राजखान्थियारि जि मोन्थाय, बे दाबिखौ लानानै बिथाङा जागायदोंमोन। आरो दिनै थारैनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां दङमोन, बे सिमाङा दिनै आगानसे आगाननै दावखोनानै दिनै जोङो मोनसे लेभेलाव सफैबाय। आरो बेखौ जोङो उननि समाव मोगथाङाव जाफुंहोनायनि थाखाय जोंनि जे आबुं आरो उदां सिमां, बड'फानि जि सिमां दङमोन, बेखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय आरोबाव गोसोआव सक्ति बोलो आरो समायखिरा लानानै जोंनि कमिटमेन्ट आरो रेसपन्सिबिलिटिखौ जोङो मावफुंनांगोन। आं बेखौ दिनैनि सानाव गोथौयै फोथायो। आरो बड'फाया दिनै सोरगोआव जिखि जायगायाव थाया मानो बिथांनि जिउमानि आलो गोजोननि थाखाय जों अराय आर'ज गाबो इसोरनियाव। लोगोसेनो बड'लेण्ड सोमावसारनायाव जाय 1135 जन गिबि बड'लेण्ड सोमावसारनायाव जाय मुंख्लं जाबाय, बिथांमोननि जिउ आत्मानि सोरगोआरि आलो गोजोननि थाखाय आं आर'ज गाबदों। आरो गासै सोमावसारनायाव, NDFBनि सोमावसारनाय, BLTनि सोमावसारनाय, एबसुनि सोमावसारनायाव गासै मुंख्लं गेदेमा बिथांमोननिसिमबो आङो आलो गोजोननि थाखाय इसोरनियाव आर'ज गाबदों। दा बाथ्राया जाहैबाय जे बड'फाया दिनै जोंनि गेजेराव गैलिया, नाथाय बिथाङा बड'लेण्ड सोमावसारनायनि गेजेरजों बुहुमनि बर'फोरखौ खौसेयै थांना थानो थाखाय साहस होबाय, गोहो होबाय। आरो दिनै बर'फ्रा दिनै खौसेयै सिनायलायबाय। आरो बड'फाया बे सोमावसारनायखौ जागायाबा बर'फोरा सिनायलायगौमोन ना लायामोन, खौसेयै थांना थानो हागौमोन ना हायामोन, आरो मोनसे जावरिखांनाय मोनसे रेनेसा बे मोनसे फैगौ ना फैयामोन, बे जोंहा साननो गोनां बाथ्रामोन। नाथाय बेखौ मोगथाङाव महर होबाय। दा बड'फाया खौसेथिनि नेरसोन, सोमावसारनायनि स्ट्रागोलनि मोनसे नेरसोन। आरो बिथाङा जोंखौ आदर्श मोनसे माहारि हिसाबै बुहुमाव थांना थानो थाखाय फोरोंलांबाय। आरो बुहुमाव बर'फ्रा दिनै बयजोंबो सिनायजाबाय, बयजोंबो मिथिजाबाय। दा बेखायनो दिनैनि बे समाव जोंहा खामानि मावबावनांगौ गोबां दङ। आरो जोंनि आल्टिमेट गलाव थांनो थाखाय जोङो हाबा मावलांबावनांगोन। आरो बेखायनो दिनै जों गोसोखांदों, दिनै सोमावसारनाया गैथ'लिया, एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय हाबाफारि मावगासिनो दङ। आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि गेजेरजों मेक्सिमाम लेभेलसिम
जोंनि गावखुंथाय जि जोंहा मोन्दों बिटिआरआनो जा बर' कसारि काउन्सिलानो जा बेखौ जोङो मारै पावारफुल खालामनो हायो मारै मर अट'नमि होनो हायो एरियाखौ बोरै एक्सपान्ड खालामनो हायो समस्ति बोरै बांहोनो हायो बे गासैबोखौबो रोखा खालामनायनि उनाव आरोबाव जों आगान सुरलांबावनांगोन दा बेखायनो आं खावलायो जे दिनैनि बे समाव दिनै मुंख्लं बिथांमोना गावबा गावनि कमिटमेन्टखौ रेसपन्सिबिलिटिखौ बावसोमनानै दिनै मावफुंलांबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गावनि कमिटमेन्ट आरो रेसपन्सिबिलिटिखौ दिनै बावसोमनानै मावलांबाय आरो बिथाङा दिनै बर' हारिखौ गोथाङारि हिसाबै थांना थानो थाखाय फोरोंलांबाय दिनैनि समाव आङो गासै बर'नि माहारियारि आफाद गासै बर'नि रेसपन्सिबोल माने आफादफोरखौ आरो सुबुंफोरखौ आं खावलायो बर' हारिखौ आं खावलायो लोगोसे बिटिआरआव आरो बर' कसारि काउन्सिलाव जायफोर दिनै MCLA EM MLA बिथांमोन दङ जायफोर दिनै हान्जाखौ सोमावसारनायनि गेजेरजोंनो दिनै UPPL हान्जा जादों सोमावसारनायनि गेजेरजों दिनै BPF हान्जा दाजादोंमोन दिनै जायफोर रुलिंआव दङ जायफोर अपोजिसनाव दङ आं बिथांमोनखौबो खावलायगोन आङो रिमाइन्ड खालामनो नागिरगोन दिनैनि बे गोथार मोनसे बड'लेण्ड दाबि साननि गेजेरजों जे गावबा गावनि कमिटमेन्ट आरो रेसपन्सिबिलिटिखौ माहारिबाद माहारि सिबिनाय आरो माहारिनि जेंना जेंसि सुस्रांनायनि फारसे जाहाथे बयबो गोसो होनानै हाबा मावो अकल राजखान्थियारि बाथ्राफोरखौल' सावरायाबासिनो दान्थे बिदान्थेखौल' माने बांद्राय खालायाबासिनो दान्थे बिदान्थेया राजनितियाव थागोन पलिटिक्सआव थागोन खिन्थु पलिटिक्सनि नामाव पलिटिक्स खालायाबासिनो माहारि दानायनि नेसन बिल्डिंनि आरो माहारियाव जि कमिटमेन्ट आरो रेसपन्सिबिलिटि दङ बे रुलिंआवनो था बे अपोजिसनावनो था बिथांमोना मावफुंनांगोन आरो बेयाव जाहाथे जौगानायनि हाबाफारिफ्राबो मोजाङै जायो जौगानायनि नामाव स्ल'गानल' जानानै जाहाथे खामानिफोरा थालाङा आं बेखौनो बर' कसारि काउन्सिलानो जा बिटिआर काउन्सिलानो जा अपोजिसनानो जा रुलिंआनो जा साफ्रोमनिसिमबो आरो मोननैबो बा गासैबो पलिटिकेल पार्टिनिसिम आङो माहारि सिबिनाय माहारिनि जौगानाय माहारिनि कमिटमेन्ट आरो रेसपन्सिबिलिटिखौ जातीयताबादखौ गोसोआव हमथानानै हाबा मावलांबा थारैनो बड'फानि जि सिमां बे सिमाङा दिनै नङा गाबोन मोगथाङाव जाफुंसारगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बे सिमांखौ मालाबा बावगाराखै जों गोसोआव लानानै हाबा मावलांगासिनो आरो मावलांबाय थागोन।